दायो खेलाया जागायसिगोन। सोनाब फारसे दं सोनाब फारसे दं अनसुमै स्पर्ट्स क्लाब आरो सानजा फारसे दं एमएमसी। सार्भिस खालामगोन अनसुमै स्पर्ट्स क्लाब। Pemimpin MMC
गोजांबाय दाजिरा Right ball by Fernandang Sports Club 17. 7. Eleven on Sports Club 20. Poinnya 5. Poinnya 5. Manamata Maurya Club 14 on Sports Club 20. Poinnya 5 on Sports Club 22, Manamata Maurya Club 16. Bek खेला जोबनाय लोगो लोगो नैथि राउन्डनि नैथि खेलाखौ गेलेगोन हांगरबिटा भार्सेस मिलुजुलि। बेखायनो मोन्नैबो हानजाखौ थागथियारि जाखानानै थानो थाखाय खावलायहरबाय। बे खेला जोबनाय लोगो लोगो जोङो गेलेग्रा फोथाराव लाबोगोन हांगरबिटा भार्सेस मिलुजुलि। बेखायनो मोन्नैबो हानजाखौ थागथियारि जाखानानै थानो थाखाय मानामाता मावरिया क्लाब 16 on Sports Club 22. Sports Club 23, Manamata Maurya Club 16. Arwah poin London on Sports Club 24, Manamata Maurya Club 16. Manamata Maurya Club 17 on Sports Club 24. Jawab dari sesuatu kebenaran hadang on Sports Club.